फाग्लि हाजोवा नुवाखै बे मबाइलाव मा मोनबाय थादों नोंलाय? संनाय खावनाय जेबो मिथिला। फाग्लि रांगाव रांगावसो होनदों। थांलाय बे नोंनि फिसाया माबायदि ओंखाम ओंख्रि संनो थिनबाय थागासिनो। आंहालाय मबाइल नायनानै मोनजागोन, मबाइल नायनानै मोनजाबाय थागोन फाग्लि। आं जेबो मिथियाहाय। लाफा मैगं संनो थिनदों, थां आं सङा। मासथिनि आंखौ दाथिनबाय दाथाहाय, आं नोंनि फिसायनि गलाम नङा। आयौ आंहा मैयासो लाबोनाया। हाब मा माया माया, आंलाय बेदर बायनो फैसा हराखै नोंनो। आं मिथियाहाय, गावबा गाव बेवनाव बि। हाबाब नों बिदि बुंनो नाङा, आंबो बायो संख्रि बानलुनो, आंनो बांसिन बायो। आंहालाय मैया बेदर लाबोआखै होनबा? आंसो बायाखै दालाय। जाबा जानानै फाग्लि रांगावा। आंसो बायदों, बाहायलाय जानला मोनला दा बुंहाय नोङो। मबाइलखौ नायनानै मोनजाबाय थागोन, मबाइलखौ नायनानै मोनजाबाय थागोन। आं हले दिनै जुदा जाखागोन। जा जा जाबासो मोजां आंनो। दिनैनो जाखा, दिनैनो ओंखारखा। आं दिनैनो ओंखारखाखाबाय, आं थांनोसै, आं ओंखारखाबाय।